Ang tini kupal hamiani tai kisa kok thaisa sani nei phaya. Kok to haise je ang mia ani thani phun sobai kha je tuisa mao 35 poribar mai mazia tai bongni Christian no church ni trop theke bo kisa subasu rjakha. Inke ano thani chini tipra mu thani bubakra ni trop toi kisa help samjao. Inke angke saha mai mazia hanke basang help khlainai. जों सुबासुरिनाय सिनि तिप्रा मुथानि अंगै बुबाग्रानि तरफ थेके जों सुबासुरिनाय बुबाग्रानि मंगै इनके आं थांगै अरो विजिट खालाय फाइमानि यागलो इनके विजिट खालाय कग्रक सलायखा सन्जीव कुमार त्रिप्रबाय कक सलायमानि भट आंके साखा सन्जीव ताय हाक्सालमा बा अतै थांनिके हाक्सालमा शॉर्टकट लामा दे तां नै सिंमानि सन्जीव के आनो सावो आतै आबां बारिते थांदि आतै के शॉर्टकट इनके आं आतै फाइमानि यागलो इनके आनो आनी फुन फाय आं कक किसा सा और फुन फाय कक सामानी इनके बाथाका ओ जगह ब्रक ओ जगहनि बीजेपी नि खरकसा ब्रक फाय आनो बाइक बाथाक रखा जे नों तांगै और फाय नाना साबरि का आं साका आं तै समावो थांगै ताय ओ माइ माजिया रंनो बागै कक सलायानि फायमानि से इनके अतै सरकार हनके बा अतैनो नगो थांनि फायका इनके आनो मुंग सुंखा ताई कामी सुंखा मा बाबानी मुंग सुंखा आंके आनी मुंग धनंजय तिप्रानी मा बाबानी मुंग आमहाय नि साइरेखा इनके आबो आनो अटकायै तांगै नों अतै फाय इनके नों ताबक तामुक लाइनि फाय इनके आंके साखा आं साइरेखाबले नोंनो बयलाबो ताई नों बार बातो सिंनि नंगि आबोखे किसान नेसा बुखलायजा नेसा खलायै ताई आनो सुंखा नों कक्ता सादि हनै बाइक न लाठी रखा ताई बाइक न लाठी रन माने यागलो आनो सुंखौइ रेखा जों इरो इ कामिनि आंनो नेता ताई आंनो कामिनि रुवाजा ताई जों नरंनि थानियो हेल्प नांगिया हनै सावो हनके आबो तो कक तो हाइसे जे बीजेपी सरकार न तो जों सुबासु रमानि सेताई लुकु रंनो सुबासु रमानि जे सरकारक थांमैया जागावो जों फाना सुबासु खलाया जे तिप्रा सरं माइ माजिया काराप करक अंगै थैलाय दंमानो आबाय थैया तै हनै जों सुबा मानि न ताई जाजागियावै आमहाय जे कासो खाना बीजेपी नि आदंरक जे आनबो बुना नायखा ताई आनो यागबाय बखावो सुंगि रखा ताई लाठी रग रखा याखंबाय ताई हनके बुफां लानि हनै थांमानि यागलो आं खारै बाइक स्टार ओइ खङि फायका जे ओ जगा आं बथागलिया ताई हनके बुखे आव सकबायनो आं नगो फायै थानावो कमप्लेन रनि हनै ताई थाना दाद्रकबाय कक सालायखा कक सालायै जे थानानि दामा एक्सन ला आबनो आं वेट खालाय दंगो आसंनो सानाय ताई बेलायनो हामबाय जतनो खुलुमखा चिनी लॉकडाउन माने इनके जों तिनी कानमियान चायो बुरा बुरि जुग्रनो मसाया मानुया हनै थांगै नायखा बरनो बावनो कक संना बाय थामानि जोंनो तिनी बीजेपी नि बररक फायै नेतारक फायै जोंनो तिनी केबेंखा बरक जोंनो दमकी रेखा नरंनो सभा पावादी सभा मुति खायदी हनैसा इनके जोंनो तिनटे जरा जोंनो दुई बार केबेंखा बीजेपी नि नेतारक इनके बरक तावनि बागै जोंनो हायिंका जोंले कोनो फाना बुजिया जोंले बरनो कोनो जों मकोनो सुनि पॉलिटिकल पार्टी नि थां जों जा सिनि टिप्रा सागुना जिनि जाति रंनो जों हेल्प खायना बागै थांमानि जिनले तामासाया कालायखाबा बरक जोंनो मुति खायै दमकाय फायो अमर तावनि बागै दमकायखा अमर कोनो पाल मानिया जों हमबाय ते तिनी सिनि आमचायो बुराजा बुराई रक मसैया हनै खानागो माइ मासैया साखामिया ते खरसा बुखुबा साखामिया हनै खानागो इनके जों तिनी पारा बेरायखा बेराय बरगबाय कक संनानै थांमानि मुसुक जारागा जोंनो पार्टीनि बरक फायै पार्टीनि नेतारक फायै केबिं फायो केबिं फामा जारागा जोंनो सभा जोंनो क्वेश्चन खाय बरक सभा नरनो पावादी समतिका बरक कायसा सरकारनि बरक अंगै बरक सुबाया कारे जों सुबा माने तांगले केबिं जाक अब हायकिले तामंगा सिनि तिप्रा सारो ताम थैताय दे बरक माइ मासे तामंगै बाहाय तंनेबा रेशन कार्ड चेक करि हिनके बरक रेशने माइ से माइ हिनके बाहायकिले बरक तंसिने जों तो कोनो पॉलिटिकल पार्टी या जों कायसे एनजीओ नि अंगै जों बचिनि तिप्रा सारो न सुबानानि हनै थांमानि से जोंनो मुति केबिंगो जों ताबा वानसुका जों तिनि ते सुबागलिया केबनो जिनि तिप्रा सारो न जों वानसुका जों सुबागलिया बरक जे मासेया मानुया जिनि तिप्रा सब जदि कोनो अंखै हिनके दाय बरक न उठो बरक तिनि जिनि ताखुंनाबो बुखा बुखा दुई तीन थापर रखा
थापर खा बुखा बनो बर नगर थांमानिसे ताबक लामा मालाय संनो साका इनके बरक जे बुनायनि मुं हिंके सामल डक्टर बरक दङ जागा बरक जरिते दङ सामल डक्टर मिथुन डक्टर फुलमाला त्रिपुरा तेसिनी एडिसिनी কৈলাসনগর एडिसि बिलिनी विलेजनि चेयरमैन मलिन्द्र त्रिपुरा बरक जत अ जागा जरित दङ सिनि ताखुक थापरा बुजाकफुरु दुखुमाफुरु अफुरु खरसा सिनि त्रिपुरा चेयरमैन दंगसे बले बाहायके नायतंखा बुनि दफाबा बुजागैले अबन सिनि क ताबो जों ते केबनो सुबागलिया जों सुबानानै अखमानिसे जों केबेक जागो बरतिनि चारतागो जोंनो सिनि जोंनो फाइदिनि सागो चारतागो पञ्चायत কৈলাসনগর एडिसि विलेज पञ्चायत ब्लक हिंके रिसमक ब्लक बिलोनिया 7 डिविजननि आनि मुंके पवित्र त्रिपुरा जतनना हामहाय बेले बेले के जोंनो किसा चौबायदि